गोजोन हामलायनायजों लोगोसे नोंथांमोनखौ गोदान खौराङाव बरायबाय। बे समाव नोंथांमोननि थाखाय लानानै फैदों गोनांथार माखासे सोलिफु खौरां। अन्नानै रादाबखौ जोबजासे नायलांनो नोंथांमोनखौ गुरै खावलायबाय। गिबि खौराङाव दङ दिनै गेदेमा रुंसारि रुपनाथ ब्रह्मनि जोनोम सान। बर'नि गिबिसिन एमएलए, गिबिसिन मन्थ्रि आरो उकिल जानो हानाय मुंदांखा खन्थाइगिरि रुंसारि रुपनाथ ब्रह्म बिथाङा दिनैनि बे सान 15 जुन 1902 मायथाइयाव क'क्राझाराव जोनोम मोनदोंमोन। गेदेमा बिथांनि गोथार जोनोम सानाव बिथांखौ जों बयबो बर' हारिया गोसोखांहरो। लोगोसे बिटिआरनि चिफ प्रमद बर', आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथांमोना गेदेमानिसिम टुइट खालामना सिबिनाय खुलुमनाय बावहरो आरो इसोरनि सेराव आरज गाबहरो जाहाथे बिथाङा जेरावखि थाया मानो गोजोनै थाबाय थानो हायो। सुबुंनि मुगैथाव आखु, बाथौ थानसालियाव दुथांफोरनि उदखार। बाक्सा जिल्ला गरेस्वरनि निज बामोनखोन्दानि बाथौ थानसालियाव सोरबा सिनाय मोनै दुथां सुबुङा रावबो गैयैनि खाबुखौ लाना आरज बिजाबफोरखौ आलाय सिलाय खालामना सिबियारिफ्रा दान होनाय रांखौ खावना लांदों। बे मुगैथाव जाथायखौ रायजो राजाफ्रा गोख्रों निन्दा होदों। उननि खौराङाव थांनायनि सिगां नोंथांमोना चेनेलाव गोदान फैदोंब्ला अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब खालाम आरो भिडिअखौ लाइक, कमेन्ट, शेयार खालामनो दाबाव। फुटबल मुलुगाव आरोबाव सानै जाखांफु बर' लाइमोना गावनि आथिंनि जादुखौ दिन्थिनो हादों। माहारि जोलुर हानजायाव सायख'जादों बिटिआरनि गोदान जिल्ला तामुलपुरनि दैदेन बसुमतारिया। गावनि गोब्राब नाजानाय आरो गोजों मिजिंजों दैदेन बसुमतारिया गावनि गेलेनायखौ बे समाव गोख्रों फारसे लांना गावखौ सिनायनो हादों। गुबुन फारसे थरायना उदांस्रि नार्जारिया हिर' जुनियर आन्डार 17 वुमेन्स नेशनेल फुटबल चेम्पियनशिप 2022आव आसाम हानजानि जानानै गेलेगोन। नलबारि रानजुंफारा गामिनि उदांस्रि नार्जारिया गावनि फुटबल गेलेनाय रोंगौथिखौ दिन्थिनो हानायनि गेजेरजों आसामनि हानजायाव जायगा मोननो हादों। रायजोआव थाद'नाय गैयै ज्राम ज्राम अखा हानायजों दैबानाया गाज्रि गोहोम लाबोदों। जिब जुनार मानसि दुमसि गासिबो गोबां जेंनाजों मोगा मोगि जानांदों। बेबायदि समाव बाक्सा जिल्लानि दिरें दैमानि दालाङा गेजेराव बायस'ना हान्था मेलायाव रायजो राजाफ्रा गोबां उसुबिदा जादों होनना खौरां मोन्दों। मख'नो गोनांदि बांद्राय अखा हाबाय थानायनि थाखायनो दैमानि दालाङा बेबायदि जादों होनना खोनानो मोन्दों। दालां बायनायनि थाखाय सुबुनखाथा आरो निकासि फोनांजाब राहाया आबुङै बन्द जायो। बिटिआरनि मावफुं सोद्रोमा डक्टर नीलज स्वर्गियारिया अनसाय बिथांखिनि गेजेरजों सा 149 मुलाम्फायारिफोरनो रांखान्थि अनसुंथाइ गथायदों। बिटिसि सरकारा बिटिआरआव माखासे गोरिब फिसा फिसौ दखान होनायफोरनो हेफाजाब होनाय बायदि अनसाय बिथांखिनि गेजेरजों खेबसेनो 5,000 रांनिसो गथायनाय लेखा दिनै उदालगुरि जिल्लानि 40 नं रौता बिटिसि बियाबनि सिङाव थानाय बर' बाजार मडेल लाइब्रेरियाव 149 मुलाम्फायारिफोरनो 5,000 रांनि चेकखौ बिटिआरनि मावफुं सोद्रोमा डक्टर नीलज स्वर्गियारिया रानना होयो। मख'नो गोनांदि बिटिसिनि माखासे बियाबावबो दिनै बे आसननि रांनि चेकखौ होदों होनना मिथिनो मोननाय जादों। बर' फरायसाफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। फैगौ बोसोरनि थाखाय आसामनि गुबुन गुबुन जायगानि बर' बिजोंनिफ्राय बयनिख्रुइबो बांसिन नम्बर लानानै मेट्रिक आनजादखौ उथ्रिसारनो हानाय फरायसानो 50,000 रां थुलुंगाखां बान्था होगोन होनना बेंटल कलेजनि सामलाय आफादनिफ्राय फोसावो। बे थुलुंगाखां बान्थाखौ मैया 14 जुन 2022 अक्ट'खालि बेंटलनि जांख्रिखां फोथाराव 16थि कमल कुमार देरहासार बान्थानि मान बावनाय हाबाफारियाव बाहागो लानानै बेंटल फरायसालिमानि सामलाय आफादनि आफादगिरि थामहिनबा बिटिआरनि हाग्रा बिफाननि रन्जित बसुमतारी बिथाङा फोसावो। दुखुनांथाव आरो लाजिनांथाव खौरां। क'क्राझाराव थानाय बर'नि गेदेमा सुबुं रुपनाथ ब्रह्मनि मुसुखाया गोमाबाय। क'क्राझार जिल्ला कंग्रेसनि मावखुलियाव रुपनाथ ब्रह्मनि 120थि जोनोम सान फालिदों। आगुनि बर'नि लाउसिन मन्थ्रि जानाय आरो थुनलाइगिरि सोलोंथाइगिरि रुपनाथ ब्रह्मनि गोथार जोनोम सानाव कंग्रेसनि बुंथिगिरि गर्जन मुसाहारिया बेरफ्रुसार बिबुंथि होदों। प्रगति भवनाव थानाय रुपनाथ ब्रह्मनि मुसुखाया बहा गोमाखो बहा सोरलांखो होनना गर्जन मुसाहारिया सोंलु खालामदों। दानिया फैदो जोबथा खौराङाव। बिजनि दख'रानि इउएन एकाडेमि बर' बाजार फरायसालिनि बानजायनायाव 2022 मायथाइनि मेट्रिक आनजादाव उथ्रिसार जानो हानाय फरायसाफोरखौ मान बावदों आरो बरायदों। बे बरायनाय हाबाफारियाव गाहाय आलासि महरै बाहागो लायो मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनि सोलोंथाइ नेहाथारि मुस्रि सोमावसार बसुमतारी बिथाङा आरो बाहागो लाफायो मिरु एबसुनि सुबुं फोनांजाब नेहाथारि मुस्रि बिरखां नार्जारि बिथाङा। हाबाफारियाव बेखेवगिरि आलासि महरै बाहागो लायो बिजनि दख'रा एबसुनि आफादगिरि मुस्रि सुबिलाल दैमारि बिथाङा आरो बाहागो लानो हायो दख'रा एबसुनि लोगो सोलोंथाइ नेहाथारि मुस्रि सिमान बसुमतारी, हारिमु नेहाथारि मुस्रि मदर बसुमतारी बिथांमोनहा। रादाबा एसेनोसै। रादाबखौ जोबजासिम नायनायनि थाखाय नोंथांमोननिसिम गोजोननाय आरो साबायखर बावहरबाय।